लाइमुथियाव 55 लाख रांनि उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रि बर' बस्तियाव 25 लाख रांनि अंगनबादि मिरु गोदानै लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवबाय एमएलए जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोथौ हाग्रा ओनसोल लाइमुथियाव गोबाव बोसोर उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि जाउनाव गोबां दुखु खस्थ' सैनो गोनां जादोंमोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा। लोगोसे गोग्गो देहा फाहामजानायनि गोजानाव थानो गोनां जादोंमोन। बेखौ नुनानैनो दिनै इउपिपिएल सरकारा गोदानै लाइमुथियाव थानाय बाजार साखाथियाव उफ्रा देहा फाहामसालि आरो खुंग्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय बर' बस्ति गामियाव अंगनबादि मिरु लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो 19 नं सिडली चिरां समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो 14 नं चिरां दुवारनि इएम रन्जित बसुमतारि, सिडली खोन्दोनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारिजों लोगोसे इउपिपिएल दैदेनगिरिफोर आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा। ओरैहाय बे अन्थाइ खाम्फा गायसननाय फोरबोआव बाहागो लाफानानै गोजोननाय फोरमायो ओनसोलनि रायजो राजाफोरा। 28 तारिख बुधबार दिनावहाय फुंनि 10 बाजियाव जोंनि 14 दुवार एमएलए जयन्त सार बिथाङा फैनानै जोंनि साब सेन्टारखौहाय खाम्फा गायसनफैबाय। बे खाम्फा गायसननायाव जोंनि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननायखौ मोन्दों। जिहेतु जों गोबाव समनिफ्राय बेवहाय भुगिना दङमोन बेमार आजारजों। एबा जोंनो साब सेन्टार नांगौ होननानै जोङो सिन्था खालामदोंमोन। बेबायदिनो जों सावरायदोंमोन एमएलए सारजों आरो इएम सारजों। बिथांमोनहा ओरैबायदि गोसो खुसियैनो जोंनि इउपिपिएल सरकार जानायखाय बिथांमोना गोसो होनानै बे खामानिखौ मावफैबाय आरो जोंनि मोगथाङाव नुजाफैबाय आरो दिनै खाम्फाखौ गायसनबाय। बेखौ जों बयबो रंजादों आरो उननि बारावबो बेनिफ्राय देरसिन देरलाङो आरो बे खामानिया मोजाङै जाफुंलाङो। आं बेखौहाय आसा लाखिनानै आंनि बिबुंथिखौ बावनो फोजोबबाय। नोंथांमोना नैबे मिरुखौ मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ आरो माबायदि साबायखर होगोन मिथिबावनायखौ? माया? नैबे मिरुखौ मोननानै नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोनदों? बेखौ माने बिराद गोसोआव गोजोननाय मोनदों आरो बेनिख्रुइ साबसिन आरो माहाय बुंनो आरो उननिफ्राव दा बेखौ साबसिन जालाङो बेखौ जोङो आसा लाखिबावबाय आरोखि। नोंथांमोननि एरियायाव बेसिक हिसाबै मा मानि गोनांथि जानानै दं? जोंनि एरियायावथ' दाथ' गोनांथिया बेनो दङ जाहैबाय दंफां बोनाय मानाय बेखौ जों बादा होनोबो हाया जाहैबाय। ओमफ्राय हा सरकारनि आरो मा माबाफोरखौ मोननो लुबैबावो? जोंनि सरकारनि मोननो लुबैनाय बहुद दङ लाइमुथि हालामावहाय। जेनेबा फार्स्टआव जोंहा दालां गैया, दालां जोंनो नांगौमोन। दा बेखौ दालांबो जानो हमगासिनो दङ। बेबायदि जोंना मेडिकेल नांगौमोन, बेबो दा जानो हमबाय। आरो बिसेसके जोंहा दा स्कुलनि थाखाय बिराद समस्या दं गथ' गथाय। बिनिफ्राय लायस'नांगौ थांनांगौआ 10 माइल पर्यन्त रानिखाट थाङो, भुरखिना थाङो, बेयाव गथ'फ्रा थांनानै फरायहैयो। बेनिखायनो खाथियावनो जुदि हाइ स्कुलफोर जायोब्ला सरकारनि आरो एमइ स्कुलफोर जायोबा एलपि स्कुल जायोब्ला बावनो जथेस्थ' फरायनानै ओंखाम गुसु जानानैबो बाव फरायनो हायोमोन आरोखि। दा बेखौ जोङो सरकारनिफ्राय बे मोनथाम मोनब्रैखौ जोङो दा फरायनो स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुल, एलपि स्कुल आरो प्लास दालां। नोंथांमोना सिगां माबायदि माने सावस्रिनि बिथिङाव फाहामथाय लानायाव माबायदि जेंनायाव गोलैनो गोनां जायो? सिगांनि जे सरकारमोन बिपिएफमोन बे समावथ' ओरैबायदि गुलुंगुजुखामोन, मावनाया जाखायाखै, थगायजोबलांदों। खिन्थु दा जोंनि बे इउपिपिएल दोलोनि सरकार बियो 3 बोसोरावहाय मावदों, मोजाङैनो जाफुंजोबगासिनो दङ आरो जागासिनो दङ आरो जाबावगोन बेखौ जों आसा लाखिदों। दा जोंनि सरकारा मावगासिनो दङ, जोङो सरकारखौ बाख्नायो आरो बेबायदिनो मावलांगोन होनना जों आसा लाखिदों आरोखि। माबायदि जेंनायाव गोलैयोमोन? सिगाङावथ' बिदि साब सेन्टार गैयामोन नालाय। साब सेन्टार गैयामोन सिगां। बेहाय दुखु दंमोन, बिसोर जागोन होननानै थगायबाय थादोंमोन बै सिगांनि सरकारा। खिन्थु दा जोंनि सरकार गोदान जानायजों लोगोसे जोंनि जे दरखास्थ' बायदिसिना होदों बेहाय बिसोर एक्सेप्ट खालामनानै सावरायनायनि गेजेरजों बे खामानिखौ दा जाफुंहोफैबाय आरो मावगासिनो दङ। आंनि मुङा रन्जन बसुमतारि। आङो नैबे लाइमुथि फरेस्ट एफआरसि जोंनि पाब्लिकनि ग्राम सभानि आङो प्रेसिडेन्ट। दा जोङो नैबेहाय बसबास खालामफैनाया जोङो 2005नि एसे आगोलनिफ्रायनो जों बेवहाय बसबास खालाम थादों। जोङो बिदिनो निखावरि, जों गरिब बर'फोर आरो जोङो बेबायदिनो बे हाग्रा बंग्राखौ जोङो जबरदस्ति थाफैनाय जाहैबाय फरेस्टनि आयेनाव। अब्लाबो जोङोखौ दा थानो होबाय आरो जोङो बेबायदिनो गोबां दुखु जोङो भुगिनांबोदों। बिदिनो
ओरै सानजाजों थानाय सोनाबजों थानाय ओरै लावफानि दैमा दं ओरै सामफुर दैमा दं जोंहा बिदिनो दैज्लां जाब्ला जोङो बे दैखौ बारलांनो हाया बिदिनो लोमजानाय बेमार आजार जायो आरो बिदिनो आइजोफ्रा बिदिनो डिलिभारि बिदिनो इमारजेन्सि माबा डक्टरजों अपारेशन खालामजानो गोनां बिदिनो जोंहा थाबायलांनो मानो बेबायदि जोंहा गोबां खहा जालांदों आरोखि माखासे थैनानै थांदों बिदि हास्लाबियाव माखासेया बिदिनो खुनुरुखुम आदा मरायै बासिना दङ आरो जोङो बे जेब्ला 2005नि एसे माबा फैबावो द'सिम बेनिफ्राय जोङो जोंनि जे सरखारनि मोननांगौ जोंबो बे रायजोनिनो बे देशनिनो जोंबो मानसिखाय जों बर' मानसिखाय जोंबो जोंनि सरखारनिफ्राय जि मोन्थाय दं जों बेखौहाय जोङो आसा खालामदोंमोन जोङो मानसिनो जोङो मा नांगौ बिदिनो 1 नम्बराव लामा सामा स्कुल आरो फाहामसालि बे डक्टर मेडिकेलखौ जोङो नांगौ आरो लामा सामा नांगौ दालां नांगौ होननानै जों बिबाय थादोंमोन जोङो हास्थायबाय थादोंमोन खेंखायबाय थादोंमोन जोङो मोनाखैमोन खिन्थु जोङो दिनै नैबे दिनै 2024 मायथाइनि बे फेब्रुवारि 28 थारिखआव दिनै जोङो बे हस्पिटाल डिसपेन्सारिखौ जोङो दिनै मोननो हाबाय जोंनि UPPL पार्टी बेनि जोंनि सरखारनिफ्राय आङो बेखौनो दा बे जायगानि जानानै आङो जोंनि सरखारखौ बे जोंनि अमर बे सम्पतिखौ होफैनायनि थाखाय आङो रायजोनि जानानै इनायनो रंजादों आरो सिमा गैयै आङो गोजोननाय मोनदों आङो बेखिनिखौनो बुंनानै